Haidologno Shawnimano Tangna 21 March যে রেড ব্লক স্টাই কাসুজামনে অবনি পরে তাই 23 তারিখ হংকে তাইসা রুট ব্লক হ্যাঁ স্টাই রস হয় না যা ফিকা অব যে রুট ব্লক খাইনি তাইসা রস হয় না যা মানে পরে গোबां तिप्रासा रक তাই गोबां तिप्रासानि बरक बेलाइखन थामजिगा ताई ससियेल मिडिया रक अ थामजिनो फुंमन न नगै मानो ताई बाक्सा बरक सालाइ दङ जे TSF नो लगे हेके रैने जाय न एखे लगे हर लगे रे रुमान हुद्दासि मांगाना आं सिउरखिनि बु सालाइ दङ हेंके ताक और मेन को अबसि TSF रक तांगै नाय हेके फाचा डिसिजन नाखना जे रूट ब्लॉक ताई खाइगला ताई स्ट्राइक न फाचा बेखे रसाइ मांखा बेखे ब्रो ओपन फाचा डिसिजन नाखना नगनो थांनाय भिडियो नगै मांखना TSF आदम हामुल जमते ताम साखातै बो फुनिं खलाइ ताम साखाना खराबै मांखना बाक्सा तिप्रासा रक गोबां म सालाइ दङ जे ब्रो ताम CM बाय रांग दे रि जाखा हाइन बागै दे ब्रो स्ट्राइक न रसाइ ना हिनिने नगनो कमेन्ट नायनाय दि ताम बासा गन नायदि लॉलीपॉप मासा खाना ओन बागैसि ब्रो हाइरकैनाय ते स्ट्राइक याकारे हाइरंग पितंग सिउ हिनिने दलक कुबिको सान थांके तिप्रानि CM कुनो दिरो बगनो फाचा खरै बरनि सानमानि रनाय हिनि जेबर मन वानसि लाभ गरै तांगा हिंगे तिप्रानि CM अवश्य के सयतान हिनि मानो बनताय बननो काइसा सामो खायन जे कम से कम नन गुरते सि बतनाय जुदि न ब तिप्रासन जे रोमन स्किल में तैनाय फुलफिल खायन हिंगे बनिया पावर दङ बजे सा तिप्रान कंट्रोल खायमन ग लगे न खायरमा खमन तेनि हागा देनि हाय खानान बिसों खायरमा खमन बतांनै टाइम नान बा खायनाय सिनसाव खायनाय माने बुफुर खायनाय बुताइमा खायनाय तो खायनाय टाइम गोबां मा साइमन खायनाय आंनो सुदु खायनाय हिनि साव खायनाय बते बो टाइम एक्जेक्ट टाइम सिकरै गे दल न सावनि मन ब खायनाय हिनि साको अब खायनाय पन बुफुर खायनाय कुन फानो निर्दिष्ट कुन टाइम करे अबनि आं पर्सनल सानम सुजि TSF रक थाङै मालाय नांखा बग थाङै मालायखौ बगनो जदि CM बे फायनाय मालाय साननांगौ रुनाय हि इसिं टाइम बिसिं रुनाय हेनि सागैसि तो गायसा कक बल डाइरेक्ट हि फ्यूचर न अब नायजां नाय बुफुर फ्यूचर बु समय नायजां अब कुन फानो ठीक करेखो ओ बरनि जे डिसिजन नामनि नगै जे तिप्रासा जे बगनो जे लगेरे हाते कत रंथ जे कुन जागा थाय कत रंथ कासना थानाय जे बं लगे तंनाय अब बेलाइखन जले जे ताबो बंनो हुद्दा से के बं टाइम मांगा खिपि बंनि जागा लगेर मानले तार लास्ट गेलो ब्रो हाइजन सिउ हिनि तै बाक्सा ब्रो साइड दङ ब्रो तिउर सि ब्रो रांग रजा खाना रांगै हाइता खल दिताय नों बरनो तिसा बायदि हारिनि ब्रो बिसिं गे रांग रे खानतै रांग मासा खाना ओपन बासि ब्रो हेकले रसानानि बखा फायकाना हिनि बासा सालाय तंखा अब त जल जानि को नायदि आसक थियासाया हर रंथ सालंथ बेबक जागा से हेके खायका अब परसि नांगो हिनि खाय गे अबन सिताखला बुरनि जागा बुर तां रिखा खत जतन जलिने हेदे दलक तिनि बिदिन बा आसन अंसेनाय नो ताम हिनि बखा जे मानिक शाह CM सामन जे नों रजांनाय बटे बो टाइम न ब पुजै सागा जे नों रजांनाय बटे कय बसनि ब रजांनाय कय मास ब रजांनाय कय दिन ब रजांनाय बुफुर रजांनाय हिनि न बखा अबन कमेन्ट खायसा दिताय न TSM आदम रंग जे थांग हे स्टेप नाम अबन नो ताम सानम स अबन कमेन्ट खायसा दि हेंके दलक जे मानिक शाह सामनि नरंनि जे सालमान जे रोमन स्क्रीन में तो जे इशू तमन अबन बेसकांनि साला दाक्तिन खायजागन हिमन अबन न बुसुरति कुबि हिनि वानचक अबन कमेन्ट खायना तापक्ति हेंके दलक तिनि बाय आसन अंसिनाय मालायन देख चेक कताल भिडियो हामबाय।